আমার বিভিন্ন সন্মানীয় বিষয়ববীয়াসকল আৰু আজি এই সভাত উপস্থিত ঝাৰবাৰী প্ৰাইমাৰী বিভিন্ন গাঁৱৰ পৰা অহা আমাৰ সন্মানীয় গাঁওবুঢ়াসকল, উপস্থিত ৰাইজ, আই মাতৃসকল, বাইদেউ ভণ্টিসকল, নুজাफैनो हानाय मानगोनां साफ्रोमबो नोंथांमोन बयखौबो आं बे समाव खुलुमहरबाय। সকলোকে মই নমস্কাৰ জনাইছোঁ। আজি আমাৰ কেণ্ডিডেট বিলাকৰ মিটিং আছিল ডিচি অফিচত। তাৰ কাৰণে মোৰ পলম হ'ল আৰু আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰ যিহেতু তামোলপুৰ সমষ্টিত কেণ্ডিডেট, তেখেতেও তাতে থাকিব লগা হ'ল। তেখেতে আহি আছিল, কিন্তু আমাৰ সময়টো চাই পেলাই হয়তো আহি নাপাবও পাৰে। दिनै जोंहा केन्डिडेटफोरनि मिटिं दंमोन नालाय डिसि अफिसाव आंहाबो लेट जाबाय। प्रमोद बर' साराबो तामुलपुराव गेलेदों, ओंखायनो बेबो हजों थानांनायखाय फैगासिनो दंब्लाबो गोबाव नेनो हानाय नंला नोंसोरबो, नङा होमबा? दा बिथाङा माधव चन्द्र सेत्री जोंनि गाहाय नेहाथारि बिथांखौ थिनहरग्रोदों आरो बिथाङानो बिथांनि जानानै बिबुंथि लाखिगोन। मालाबा सम जायोबा झारबारियाव खनसे फैफिनगोन होननानै प्रमोद बर' सारा बुंदों। रायजोफोर थिगैनो दङथ'? সবেতো ঠিক আছে? আমার ভয় করিব লগা একো নাই, खोनाहैया? जोंहा गिनांगौ जेबो गैया, जेबो गिनांगौ गैया। दा सोरबा सोरबा अरुणोदय दाख्लै हाबाखै दानजाबाय होनदों, কোনোবা কৈছে আমাৰ অৰুণোদয় পোৱা নাই, আমাৰটো কাটিছে বুলি কৈছে। ভয় কৰিব লগা একো নাই, गिनांगौ जेबो गैया। दा जों खिथेर होनांगौ, ओंखायनो होमबा ओंखायनो जों खिथेर होखारनांगौ। आंथ' होबाय थादोंमोन ना बे एमएलएनिसो, আমি প্ৰতিশোধ ল'ব লাগিব। এইটো মই দিয়া আছিল। বিপিএফ চৰকাৰ অহাৰ পিছত তেওঁলোকে অৰুণোদয়টো কাটি দিছে, যাৰ কাৰণে কেইদিনমান আগত ডিচি অফিচত বিভিন্ন মহিলাসকলে বিজেপিৰ লিডাৰ মহিলা মৰ্চাৰ নেত্ৰীসকলে কোকৰাঝাৰ ডিচি অফিচত ধৰ্ণা দিছে। ইউপিপিএল আৰু বিজেপিটো কিয় কাটিব লাগে বুলি কৈছে। সেইকাৰণে চিন্তা কৰিব লগা নাই। আমাৰ লগত বিজেপিৰ লিডাৰবিলাকেও ধৰ্ণা দিছে, বুজি পাই না? दाख्लै डिसि अफिसाव धर्ना जादों। आङो बै नों थाथ' दे, आङो आइजोफोरजों रायज्लायगासिनो दं, नों थाथ'। दाख्लै डिसि अफिसाव धर्ना जादों, बिजेपिनि लिडारफ्रा धर्ना खालामदों। बिसोरो बुंदों जोंनि हिमन्त बिश्व शर्मा सारासो हरनाय, मानो बे नांगाल पार्टिया दानखो होननानै दाख्लै बिसोर धर्ना खालामदों। झारबारिनिफ्रायथ' रावबो थाङाखै धर्नायाव, नङा होमबा? मानोना बे जोंनि पार्टिनि धर्ना नङा नालाय, बिजेपियासो खालामनायखाय बिजेपि खालामग्रा आइजोफ्रा दाख्लैनि धर्नायाव थांदों। ओंखायनो नैबे इलेक्सना मोजां समाय, मोजां सम। बिपिएफआ दानबाय नालाय, বিপিএফনি উল্টায়ে जोंनि রাজ্য রাজাफ्রা গসংনাंगौ। বিপিএফে আমার পোৱা অৰুণোদয়টো কাটি দিয়ার কারণে এইবার আমি সকলে প্ৰতিশোধ ল'ব লাগিব। এমএলএ সিহঁতক আমি ভোট নিদিম, এই প্ৰতিজ্ঞাটো আমিও কৰিব লাগিব আৰু আমাৰ ঘৰৰ ওচৰৰ মানুহবিলাকক ক'ব লাগিব, আমাৰ পেৰাহৰ সকলক ক'ব লাগিব, যাতে আমাৰ সব আমিতো দিম আৰু আমাৰ গাঁৱৰ মানুহ, আমাৰ য'ত য'ত পেৰাহৰ আছে সবকে আমি ক'ব লাগিব যে আমি ইউপিপিএলকে ভোট দিম। য'ত য'ত আমাৰ গোষ্ঠী আছে সবকে ক'ব লাগিব। জাহারবাড়ির স্কুল 2 তালা বনায়া দিছো মই, 2 তালা। रावबोथ' हरफेराखैमोन ना, हरदोंमोन। दा झारबारिनि स्कुला 2 ताला लुगासिनो दङ। बै बासबारिनि स्कुलाबो 2 ताला लुगासिनो दङ। पाटगावनाथ' हानोसैयानो। मानो भट मोना होमबा जों? सरलपारा उल्टापानिया बिराद खस्थ'मोन।
एमए स्कुल बारबानो बहा फरायगोन जायोमोन सरलपारा उल्टापानिर मानुबिलाक एमए स्कुल पढ़ार पिছত कत जाबो झारबारि ना पाटगांव ना गौरां ना देबरगांव ना कारिगांव ना कत जाबो गरीबर घरर मानुबिलाके परिबर सुबिधा नासिल মই एमएलए होवार पिছত उल्टापानिर एमए स्कुल तो मैं हाई स्कुल कर दिलु मैं एमएलए होवार पिছত सरलपारार एमए स्कुल तो हाई स्कुल कर दिलु आपनालोके उल्टापानित फोन करिले फोन नापाय सरलपारात फोन करिले फोन नापाय मैं एमएलए होवार पिছত सरलपारार टावर गल उल्टापानित टावर गल जल जीवनर मिशनर काम हो गल उल्टापानित मैं एम्बुलेंस दिलु रिजार्वर मानु माने बेमार हले सोनकाले आहिब नोवारे मैं एमएलए फानर परा उल्टापानितो मैं एम्बुलेंस दिलु रास्ता हो गल एतिया इहते कय बिसमुरिर परा दिग्ली हबो एतिया 3 नम्बर राइटो पार हो गइसे रायजो राजाफोर गरीब मानसिफोरनि थाखाय जों साहा ओनसोलावनो स्कुलफोरखौ हरगासिनो दङ 1 नम्बरखौ आं हरदों बिसमुरि बासबारि स्कुलाव 2 नम्बरा झारबारि हाई स्कुल 3 नम्बरावसो आं फरायनायखौ लादों 4 नम्बराव सालाकाथि पाटगांव बेबायदि होनाय जादों रायजोफोर साननांगोन बेबायदि खालामाखैमोन थांनाय गोलाव समनि सरकारा जोंनि गथ' गथाया जुदि मोजां फरायनो मोनाबा थाइसे थाइनै मोननायखौ मा खालामनो जोंलाय आंनि फिसाया मोजां फरायनांगोन साख्रि मावनांगोन न'खरखौ खुंनांगोन बे जोंनि साफ्रोमबो बिमाफोरनि जानांगौ जोंनि बिमा बिफाफोरनि साननाय जानांगौ ओंखायनो बे एमएलएआ जोंनि झारबारिनि स्कुलखौ 2 ताला बिल्डिं खालामबाय एसे सान रायजो नोंथांमोन जोंनि प्रमद बर'नि सरकारनि दिनाव बे ओनसोलावबो बायदिसिना जागासिनो दङ आंबो एमएलए जानाय लोगो लोगो बहाबा लामा बहाबा मन्दिर बहाबा गिर्जा बहाबा जोंनि आदिबासिफोरनि माजि थान बायदिसिना हरनायनि खामानिखौ मावदों जायगा जायगा मडेल अंगनबादि सेन्टार जादों हराखै नङा हरदों नाथाय जोंनि जायगायाव आंजों इएमफोर गैयामोन नालाय प्रमद बर'नि सरकारनि समाव आं हारसिंल'मोन আমার প্রমোদ বড় সরকারের দিনত মোর লগত এমএলএ নাছিল ইএম নাছিল মই অকলে আছিলো এই কারণে মানুহবিলাকে হয়তো ভাবিছে আমি পোৱা নাই কিন্তু এমএলএ এজনে যি দিব লগা আছে মই খুলি পেলাই এই আমার ন্যাশনাল হাইওয়ের ইফালে উত্তৰত বিভিন্ন অনুষ্ঠান মই দি আছো অৰুণোদয় বিটিসি সরকারের নহয় অৰুণোদয় বিটিসি সরকারি নङा बे एमएलए नि आंनि दाखलै ओंखायनो बै चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा क'क्राझाराव रानफैबा आंबो थांदों आंबो मानोना बे आंनि होनाय दाखलै बे 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपआव आंनि समस्थियाव 10,000 मानसिया मोनदों बे आं राननाय आं दाखलै जयन्त मल्लआ रानफैबा हाग्रामामोन थानायाव अब्लाबो आं थांदों मानोना आंसो होदों 10,000 आइजोफोरनो आंनि समस्थियाव 800 जन सेंग्रा सिख्लाफ्रा लोन मोनो लोन सीएम ट्रिपल मुख्यमंत्री आत्मनिर्भर निर्भरशील अभियानर পৰা 800 জন মানুহবিলাকে লোন পায় এটো এমএলএ দি আছে আমার ছোৱালীবিলাক আমার বেটিবিলাক जोंनि फिसाजोफ्रा जायफ्रा पाटगांव हायर सेकेन्डारियाव फरायो मासाव बिसोर 1000 কৰি मोनो 1000 কৰি পাই আছে हायर सेकेन्डारित পড়া আমার ছোৱালীবিলাক জনতা কলেজ কোকৰাঝাৰ কলেজত পঢ়িলে 1250 গাড়ী ভাড়া পায় যিবিলাক ইউনিভার্সিটিত যায় 2500 কৰি পাই আছে কোনে দিছে এটো এমএলএৰ হয় এই নতুন সরকারের আৰু আমার লৰাবিলাকৰ কাৰণে বাবু স্কিম আহি আছে এটো বিটিসিৰ নহয় এটো সব আমার স্কিম जोंनि स्किमसो बे एमएलएफोरनि ओंखायनो जेबो गिनांगौ गैया बिटिसिआ बिटिसि सालायबाय थागोन नाथाय जोंनि समस्थियाव जोङो देरहासार जायोबा नोंथांमोना अरुणोदय मोनफिनगोन नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि मोनफिनगोन नोंथांमोननि न'खरनि फिसा फिसौ जायफोर फरायदों बिसोरो बेबायदि स्किम मोनगोन नोंथांमोननि फिसाला फिसाजो जायफ्रा मेट्रिक पास जाबाय साख्रि बाख्रि मोनाखै बिसोरो लोन मोनगोन 2 लाखनि बिथोराव 1 लाखखौ सुख'नाङा 1 लाखखौ मास मोनथामनि उनाव सुख'नांगौ जाना बिपिएम बायदि नङा 2 लाख होबाय 50,000ल' होनानै 1.5 लाखखौ पार्टिया लांफिननाय बेबायदि जोंनिया नङा दालाय दावराव जायाखै मबाइलाव हा 2 लाखआ बोरो मानो 50,000ल' होलांखो बिनि नामाव लोन लाग्राया 50,000 मोनगोन 1.5 लाखआ पार्टियाव थाङो फिना बिदि नङा बे सरकारा 2 लाख होखाथारनाय
2 लाख नालाय 2 लाख जानांगोन लना बिनि नामावसो ना मालायनि नामखौ लनाव बिदि लांजायो नामा लांजाया दा बिराद गावसिनि गेजेराव खुद्रि सारनाय जादों जोङो देरहागोन रायजो राजाफोर बनरगाव समस्थियाव दाख्लै 1400 जेनदों नै आदा रबिराम ब्रह्म बिथाङा 700 बा समान जायो 800 मोनोबा जों देरहायो बिराद जोंना रेजेक्ट जादों रेजेक्ट फोरोंलायाखै जोङो रोंखाजोबो होननानै सानदों बहाबा बुनांगौबा बहाबा नांदों खननायाव मिलायलायाखै साबधान जानांगौ नङा होमबा जाहाथे मोजाङै जायो एबारना मेसिनाव जागोन मेसिनाव आंनि लिडारफोरखौ आं खावलायनो नुदों प्राइमारि बुथनिखौ मेसिनखौ ओरै दोनबा उमुक नाम्बाराव गोग्लैहोगोन फोरोंनायाव बै स्कुल सिङाव मेसिनखौ ओरै दोनबालाय होमबाथ' गेजेर जाखोना सिगां जाखोना उन जाखो जाहैगोन আমার শিকিব লাগিব যোৱাবাৰ মাত্ৰ আমি 1400 ভোটত হাৰিছো বনৰগাঁৱত 800 পালে আমি জিতিলো হয় 700 চালে সমান সমান হয় আমি শিকিব লাগিব বহুত ৰেজেক্ট হৈছে আমাৰ মেচিনটো যদি এনেকুৱা ৰাখে আমি কিবা কম 1 নম্বৰ 2 নম্বৰ মেচিনটো এনেকুৱা ৰাখিলে আমাৰ কেই নম্বৰত হ'ব এই কাৰণে আমি 1 নম্বৰ 2 নম্বৰ নকম 1 নম্বराव 2 নম্বराव दंबो होना जों मा होनगोन खालि ट्रेक्टरखौ नागिरनांगौ 1आवनो था 2आवनो था आंनि नामखौबो दानाय मोर नामটো नासाबो खालि ट्रेक्टरটো চাবো কোনবা मोर नामটো ভালকে কব নোৱাৰে লরেন্স নাবা লরেক্স होनलायलाङो सोरबा जि दाग्रा खुन्दुंनि नाम बायदि दा ओंखायनो आंनि नामखौ दानाय ट्रेक्टरखौ नायनानै ट्रेक्टराव सौ बै जोंनि मुसलमान आइजोफ्रा खालि आखाइखौल' नागिरो ना आखाइखौ आखाइया गोजौआव दं गाहायाव दं गेजेराव दं आखाइ माने कंग्रेस दस्रा जायगा ना जोंनावथ' गैया कंग्रेस ना मुस्लिमफ्रा 8,000 ल'खासो नालाय जोंहा बिदि गैया बे जेराव धुबुरी बरपेटा नगाव बेबायदियाव मुस्लिम आइजोफ्रा आखाइ नागिरो आखाइया बाहा दं होनना आखाइ माने कंग्रेस जोंनाबो खालि ट्रेक्टरखौल' नागिरनांगौ मोर नाम চাব নালাগে য'ত ট্ৰেক্টৰ আছে তাতে বুটামটো টিপিব লাগে এটা মেচিন হৈছে সেই কাৰণে প্ৰাইমাৰীৰ বুডৰ মানুহবিলাকক মই ক'ব বিচাৰো আপোনালোকেও ভালকৈ শিকাব লাগে এনেকুৱাত হলেও য'ত ট্ৰেক্টৰ আছে তাতে আমাৰটো মাৰিব লাগে गोसोआव थागोन रायजो राजाफोर जोंहा माबा मोनसे मोनफिननांगौनि थाखाय जोंनि सा ओनसोलाव जोंहा बिराद जेंनाजों बुंफबनाय गोलाव बोसोर समजों जों थाफाबोबाय आं गोलाव सम एबसु खालामबाय नोंसोर आंजोंनो थाफाबाय थांनाय बारनि सरकार दानायावबो जोंहा जेनलायबाय नालाय दुखु दाहा जोंहा दङ अब्ला दुखु दाहा दङबा माबा मोननाय सानदोंबा नैबे खनसेयाव आरोबाव जों ज' जानानै नैबे समस्थिनिफ्राय जों एमएलए देरहालाङोबा अरुणोदयखौ जों मोनफिननो मोनगोन सेल्फ हेल्पखौबो मोनफिनगोन मन्दिर थानसालि लुनोबो जों मोनगोन जोंनि फिसाजो फिसाला फरायनायाबो मोजां जागोन आरो मेल्ला बायदिसिना स्किमफोर दंबावो आं नायगासिनो दं सा ओनसोलावनो थांनाय इलेक्सनाव आं बुंदोंमोन आं मोननै खामानि मावगोन राजा लामानि साहा आरो खोलाहा মই কৈছিলো মোৰ ইলেকশন नेशनल हायर उत्तरे और दक्षिणे मैं दुटा भाग करिम आंनि स्कुल मोनजेननायखौ बा हरदों बासबारि बिसमुरियाव हरजेनदों आं नैथि बोसोराव फैलायबाय जाहारबारिखौ हरलायबाय 3 नाम्बाराव फैनायखौ आं आंनि फरायनाय गौरां हाई स्कुलाव लादों 4 नाम्बारखौ सालाखाथियाव फाटगावना दस्रा स्किम बियो ओंखायनो हायर सेकेन्डारि नालाय बिसिना आलदा स्किमजों दा 2 थालायानो लुफ्रांजोब माने हासिगोन बारासो बारा मास मोनथामसो नांनो हासिगौ अब्लानो हागोन दा बेबायदि गोबां रोखोमै खामानि मावनाय दङ नोंथांमोना माने गाब्रायनो नाङा सिउलि महिलारि फैबाय जेनगोनसो ना देरहागोनसो सानदों जेबो जिंगासिनो नाङा आगोलनिया प्रमिला रानी ब्रह्म मन्त्रि बौसोमोन बायद'आ नङा होमबा बे समाव आंखौ सोंदोंमोन मानसिफ्रा देबोरगावआवबो खिन्थु हाग्रामासो देरहानाय बनरगावआवबो राजीब बांगालसो देरहानाय बावखुंग्रियावबो दनेश्वर देरहानाय सालाखाथियावबो देरहासारसो देरहानाय आरो नोंजों गेलेजाबनाया सासे बर'नि लिडाराथ' नंगौबो आरो मन्त्रि जानाय केबिनेट मिनिस्टार प्रमिला बायद'सो नोंखि हागोन होननानै आंखौ सोंदोंमोन मानसिफ्रा आं बुंदों हायोलै होननानै मानो हायो
नैबे समस्थियाव जोंनि बर' मानसियानो बांसिनखा आरो आं बर'जोंबो मोजां आं आदिबासीजों गरखाजों आं जेरैबो मोजां सोलिबोदों रावबो आंखौ जेबो होननो हायाखै हादानाव जेफोर भेन्सार स्कुल आदिबासीनो दतमा ब्लकनिफ्राय सामगाव थानाय थिथागुरि ब्लक क'क्राझार ब्लकनिफ्राय लेखा बायदिसिना बरन आं बै हादानाव थानाय सरकारि नङै स्कुलफ्राव आं आदिबासीफोरनोबो सोरनोबाबो आं बिहरनानै हरोमोन आं आबसु थानाय समाव सरलपारा उल्टापानीर মানুহবিলাকে যেতিয়া কোকৰাঝার পেশেন্ট লৈ আহে কব স্যার দাদা আমার টেস্ট কোনাই টেস্ট লাগিছিল মই এই যে মারোৱাৰী যুৱ ক্লাব মারোৱাৰী লায়ন্স ক্লাবক কয় এই মোৰ মানুহ আহিছে ইহঁতক আপোনালোকে ব্লাড যোগাৰ কৰি দিব লাগে তেতিয়াৰ পৰাই মই কাম কৰিছো ओंखायनो 20,000 बारा भट मोनदोंमोन रायजोफोर एबारनाथ' सिंनि महिलारिसो आबोबो नङा आथोबबो खालामाखै बर'नि साहित्य सभायावबो गैया जेरावबो गैया रावबो सिनाया नङा खालि मोनसे नाम दं आरो मा हाग्रामा महिलारिनि हिनजाव 40टा गाहाम गारि लाना फैखायो ग्रोम ग्रोम गावस्रानो इसेयाथ' मानसि जागोन आरो नायनो फैयो मानसिफ्रा माबादि मार होननानै आंबो दाबो खाथियाव नुफेराखै मबाइलाव नुबाय थानायल' दा बिदिखायनो नायनो थाङो मानसिफ्रा आरो मा होनदों रायजोफोर आं नोंसोरखौ सप्तायाव खनसे लोगो हमगोन आंनि राव नङा मबाइलाव दंखाजोबो बिनि लेक्सारा সপ্তাহত মাত্র একদিন লগ কৰিব বলে শিউলি মহিলারি মোর ঘর দেখুন মেলা যায় আমার এই ঝাড়বাড়ির পরাও আমার অটো টেম্পো লৈ পেলাই মোর ঘৰত যায় মহিলাবিলাকেও যায় গাঁওবুঢ়াও যায় সবে যায় ছাৰৰ সহি লাগে ছাৰৰ লগত কথা পাতিম এইফালে আমাৰ বান আছে ছাৰে জিচিবি লাগে ৰাস্তা বনাব লাগে কিবা আছে ডক্টৰ অহা নাই ছাৰ আপুনি কৈ দিব লাগে ঝাড়বাড়িৰ ডক্টৰ যাতে ৰেগুলাৰ হয় আমার ডক্টর যাতে থাকে বিভিন্ন সমস্যা লৈ যায় সদায় আৰু শিউলি মহিলাৰে কৈছে সপ্তাহত মই একদিন লগ কৰি सानसेल'सो लोगो हमगोन नङा होमबा लेक्साराव सानसेखौ मानो नांगौ जोंथ' सानफ्रामबो लोगो मोनो सानफ्रामबो आंनाव मानसि थाङो मानोथो एमएलए जादों रायजो राजानि खामानि मावनोसोनो एमएलए जादों আমার সান্থালি রায় সকলে দুখ পাই আছে বড় গাঁৱত আহিলে এই যে মাস্কটো নলগায় সান্থালি গাঁৱত মিটিং কৰিছে মাস্ক লগাই গৈছে কিয় লগাই গৈছে বেয়া পায় নেকি ঘিন কৰে নেকি তা বিধি বিৰাট সাৱৰায়নাय जादों এনেকুৱা বহুত আলোচনা হৈ আছে মানুহ সবে মানুহ এনেকুৱা এটা প্ৰচাৰ হৈ আছে কি কৈ আছে মই 3,3,5,000 মই পাম বুলি কৈছে মন্ত্ৰী হলে আমাৰ মন্ত্ৰী নাই নেকি আমাৰতো ইউজি ব্ৰহ্ম মন্ত্ৰী আছে না বছৰত কিমান পায় 30 কোটি পায় এজন মন্ত্ৰীয়ে 40 কোটি পায় ডিপাৰ্টমেন্ট চাই কৰ পৰা 3,000 কোটি পাব गावनो होनलायबाय जोंनि सारा बिटिसिआव 700 कोटिल' मोनो होननानै नङा होमबा 700ल' सारा मावजों हाया नालाय आं ओंखायनो दारायनानै रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावसै 3,000 मोनगोन आं सासे मन्त्रि जायो एसे जाम्बा सेंग्राफोर थायोना थाया थांफा फैफा खालामलागासिनो दङ हा मोनो बिदि 3,000 कोटि मोनो बिटिसिआवनो नों होननाय बायदि 700-800 फैयोबा सासे मन्थ्रियालाय बा 3,000 मोननांगौ बेकार मानसिफोर बिराद दंना बिसोरो दा थाम्फै बायदि होफालागासिनो बुजाय जोंनि बिमा बिफाफ्रा जाथि खुरमा दङबा बेबायदि समय नस्थ' खालामनानै लाब गैया जों देरहागोन रायजो राजाफोर इसोरनि आशीर्बादाबो दङ माब्रै थांनाय बाराव जोंनि नैबे जोंनि क'क्राझार महकुमायाव जोङो जेनजोबदोंमोन रायजो राजाफोरखौ नायनांगौनि थाखाय जोंजों गोलाव सम आन्दोलनाव थाफानाय मानसिफोरखौ नायनांगौनि थाखाय बे ओनसोलखौ नायनांगौनि थाखाय इसोराबो सानदों लरेन्सखौ एमएलए बानायनोसै जाहाथे बे जायगायाव इएमबो गैया एमसिएलएबो गैया बेनिखायनो बेनो नायथोंसै होननानै बायदि थांनाय बाराव बिसोर 4 लिडार दंमोन मन्थ्रिमोन अब्लाबो बिसोर देरहायाखै जों 20,000 देरहादों 20,060 भटआव एबारबो एखेयानो जागोन दिनै रावबो गोसो बायाखै दिनै बयबो जोंजों लोगोसे दं
আমার সান্তালী ভাই বন্ধুসকলক আদিবাসী ভাই বন্ধুসকলক মই এটা কথা ক'ব বিচাৰিছো আপোনালোকৰ দল সংগঠনেও ক'ব আপোনালোকক গোৰ্খা ভাই বন্ধুসকল আছে আপোনালোকৰ দল সংগঠনেও আপোনালোকক ক'ব ইউপিপিএলক সকলোৱে সাপোর্ট কৰিছে আৰু সেই কাৰণে আমাৰ এই অঞ্চলৰ উন্নতিৰ কাৰণেও আমি কাম যেহেতু কৰি আছো ইয়াত শান্তি আমি যেহেতু আনিছো তাৰ কাৰণে সকলোৱে ওলাই পেলাই আমাৰ 9 তাৰিখত ট্ৰেক্টৰৰ ছবিত ভোট দিব লাগে বহুত মিটিং আছে মই বেছি দীঘলীয়া নকৰিম বিৰাট বুৰজা মিটিং দङ বयबो কেন্ডিডেटखौ थांजानायखौ लुबैयो गावबागाव जायगायाव ओंखायनो आं गोलाव खालामला बेयाव फैनायाथ' जोंनि जोबखा नोंथांमोना फिन थांनानै नोंथांमोननि न'खर उसुंनि मानसिफोरखौ गामियाव जाथि खुरमा जेराव दङ क'क्राझार समष्टि बयबो खनसे फबन हरनानै इउपिपिएलनो भोट होनांगौ होननानै बुंहरनांगौ আপোনালোকৰ য'ত আমাৰ क'क्राझार সমষ্টিত আলহী আছে পেৰাহৰ আছে সবকে কৈ দিয়ক আপোনালোকে উল্টা পানী সৰলপাৰা মানুহবিলাকক ঝাৰবাৰীৰ ফালৰ পৰা সাৰেটো আপোনালোকৰ এইফালে উল্টা পানী সৰলপাৰা বহুত কাম কৰি দিছে কাৰেণ্ট পাব কাৰেণ্ট 22 বিঘা মাটি আমি দিব লাগে এতিয়া ফৰেষ্টক তেতিয়া কাৰেণ্ট হৈ যায় অলৰেডি সাৰ্ভে হৈ গ'ল এস্টিমেট বনালে 22 বিঘা মাটি দিলে আমাৰ কাৰেণ্টৰ কাম হৈ যায় मानगोनां रायजो राजा नोंथांमोन झारबारि ओनसोलाव गोबां स्किम दङ होखानाय बेबो जागोन बाजाराव मोनसे मार्केट सेट दङ डब्लिउपिटिनिफ्राय बेबो जाफैगोन दा बेफोर गासिबो टेन्डारावमोन दा अर्डार मोनाखै नालाय एसे बियो गोबाव जागोन खिन्थु जाफैगोन दा ओनसोलनि गाहाय नांथारगौ खामानिफोरखौ मावग्रोनाय जादों ओंखायनो मानगोनां नोंथांमोननिसिम मोनसे आशा मोनसे आशीर्वाद बिनो थाखाय आं फैदों नोंथांमोना बयबो थांनाय 5 बोसोराव सोरबा आंनाव माबा मोनसे स्किम बिहैदोंमोन मोनाखिसै बबेबा गामिया थांदोंमोन आं हरनो हायाखिसै बिनि थाखाय आं निमाहा बियो যোৱা 5টা বছৰত আপোনালোকে কেতিয়াবা আশা কৰি পেলাই মোৰ ঘৰত গৈছিলে স্কিম বিচাৰিছিলে কোনোবা গাঁৱে গৈছিলে স্কিম বিচাৰিছিলে মই দিব নোৱাৰিলো তাৰ বাবে মই ক্ষমা মাগিছো আৰু অনাগত দিনত আপোনালোকৰ সমস্যাটো সমাধান কৰিবৰ কাৰণে মই পৰুণাস্তি মই চেষ্টা কৰিম কিয়নো এইবাৰ আমাৰ সমষ্টিটো সৰু সমষ্টি হৈছে 1,96,000 আছিল আগত এতিয়া মাত্ৰ 1,44,000 1,44,000 লসৈ गोदो 1,96,000 मोन बै पाटगाव दालाङानो सिमा आथियाबारि रामफल बनरगाव मागुरमारि दतमा थिंजाय गोलैया जोंनाव दा गोलैला बिसोर दस्रा समष्टियाव थांबाय क'क्राझारनि नाराबारि गार्लस कलेज बेफोरबो गैलिया खालि टाउनल'सै सिलेब मोनसे समष्टि ओंखायनो এইবাৰ जों बांसिन मावनो हागोन আমাৰ সমষ্টিটো বহুত সৰু হৈছে रामफल आथियाबारि नपरे दतमा फालेও नपरे बनरगाव नपरे मागुरमारिर চাহ বাগান বিলাক नपरे नाराबारिও नपरे সৰু এটা সমষ্টি ইয়াত বেছি আমি কাম কৰিব পাৰিম দীঘলীয়া নকৰি মই আপোনালোকক পুনৰ নমস্কাৰ জনাইছো বয়নিবো आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय সকলোকে नमस्कार जनाय মোৰ বক্তব্য সামৰণি